फालिबोगासिनो दङ नाथाय जोंनि हारिनि गेजेराव खृष्टान धोरोमनि मानसिफोर जेनेबा अननानै आंखौ निमाहा हो खृष्टान धोरोमनि मानसिफोरा फालियाखै फालिनायखौ गारदों मानि थाखाय गारदों मा नोंथांमोना बैसागु फोरबो जानाय लोंनाय बायदिसिना जायो बेफोरनि थाखाय नोंथांमोना फालिया नामा बेफोरनि थाखाय फालिया नामा बेफोरथ' जाथावनाय नङा बेफोरथ' जाथावना नङा मा नोंथांमोना बे जानाय लोंनायखौ गारनानै नोंसिनि नेम मथे बैसागु फोरबोखौ नोंथांमोना फालिलांनो हायो बे मोनसे धोरोमनि फोरबो नङा बे मोनसे धोरोमनि फोरबो नङा बे ब्रह्म धोरोमनि फोरबो नङा बाथौ धोरोमनि फोरबो नङा बे गासै बर'नि फोरबो आं बेखौनो बुंनो सानो बे गासै बर'नि फोरबो जोङो गासिबो फालिनांगौ गुबुन एरियाथिं फालिगोन ना फालिया आं बेखौ मिथिया खिन्थु जोंनिथिं फालिया आं नुनो मोना फालिनाय बेनिखायनो आं बुंदों दिनै आरो आङो बुंनो गोसो जाथारनानैसो बुंखाथारदों बे खोथाखौ अके नोंसोर भिडिअ नुखाबाय आं फंनैसो खोथा बुंनो बारा खोथा बुंनो गोसो गैया अके जाय बिदि थिंकिं दं प्लिज चेन्ज खालामदो अके बिदि थिंकिं दोननाङा बाट काम टु प्रकाश अके प्रकाशनि खोथायाव फैसानोसै आं बड'लेण्ड मिशन सोदोबनि सायावहाय आं बिराद बार बेनि सायाव एक्सप'ज भिडिअ बानायबाय एकदम पइन्ट टु पइन्ट आरो प्लास जिखुनु आं प्रुफ होबाय अके ओमफ्राय आं पार्सनेल कलबो खालामदों बेखौहाय आरो रायलायनो होननानै साम मिस्टेक्सफोर दंमोन बेनिखायनो मेनिपुलेट खालामनाङा माना होननानै आरो बे समाव होनदों अके आंखौ कलाव होनदों कि लाइक आइ डिसक्रिमिनेट पिपल ब्र दुड आं डिसक्रिमिनेट खालामफेराखै बाट इन दिस भिडिअ आं भिडिअखौ दिनै होदों क्लिप होदों ना बेयाव नोंसोर नुखाबाय डिसक्रिमिनेसन माखौ होनो धोरोमखौ लानानै खोथा रायलायदों एबा फेस्टिभेल मोनसेखौ लानानै खोथा रायलायदों कमन सेन्स गैया नामा बारा रिसार्च गैया नामा जाय मानसिया बुंदों अके बे कमन सेन्स गैया नामा आं मानियो बे भिडिअ बिराद गोबावनि खोथा अके बिराद गोबाव जाहैबाय बाट स्टिल देन साम पिपल इज टु थिंक एबाउट दिस पार्टिकुलार स्टिल नाउ अके आरो बे भिडिअखौ बिराद खस्थ'यैसो मोनदों सासे आंनि फ्रेन्डआसो आंनो हरदों अके भिडिअ दायो डिलिट जाखो नामाखौ आं नायाखै आं रिसार्च खालामदोंमोन बाट आं मोनाखै भिडिअखौ अके स' आं होननो लुबैनाय नोंसोरखौ आं बिराद बार होनखाबाय अके ब्लाइन्ड फलोवार जानाङा रावनिबो ओरैनो मेनिपुलेट जानाङा जोंनि बर'फ्रा माखाय इदिनो गोजाखा जायना साबसक्राइबार बुरजा बेनि सोलागोन जायना साबसक्राइबार कम बे हाजारखि हसा खोथा बुं हाजारखि प्रुफ हो डोन्ट केयार हु गिव शिट अबाउट दैट ब्रो ओके बाट बिफोर आई स्टार्ट दिस भिडिअ ओके भिडिअ होनखाबाय आं एसेल' बुंखाबाय नालाय लेट्स स्टार्ट रिलिजन एमंग बड'स ओके आं पार्सेन्टेज खोथानि आं हिन्दुइजमा दङ 89.49% ख्रिस्टियानिटिया दङ 10.05% आरो बाथौइजम एन्ड आदार्स दङहाय 0.46% ओके आरो बे फेस्टिभेला एक्चुअलि गोखा गोखै जानायनि खोथा मेनसन खालामदों ओके आं स्क्रिनशट हरना होगोन नोंसोर फरायबानो जाबाय ओके वर्शिपिं गड्स एन्ड गडेस एक्चुअलि जोंनाहाय गडेस गैया ख्रिस्टियानिटिया बेनिखायनो बेखौहाय बारा मानिया एबा फालिया ओके बैसागुखौ फालिया ओके आं मानियो एक्चुअलि बे बैसागुआ निउ इयार हिसाबै एबा जेब्ला गोदान बोसोर फैयोना बेयावहाय माने जेनेबा बेखौ मानियो आई एक्सेप्ट दैट ओके आई एक्सेप्ट दैट बाट वान थिं जेब्ला होनदोंना कि ख्रिस्टियान हिन्दु बिदि मानो लाबोयोब्रा बिदिखौ मानो लाबोयो ख्रिस्टियान हिन्दु मानो लाबोयो एबा बाथौ मानो लाबोयो हा मालाय डिभाइड खालामनाङा बर'खौ आरो माने मा होनो पाब्लिक स्पिकिं वाह पाब्लिक स्पिकिंआ बिदि नामा बिराद मानसिफोरा बे खोथाखौ डिसकास खालामाखै आंसो खालामबाय दिनैहाय ओके दिस इज भेरि भेरि रं आरो नोंसिनाव साननाय इदि फैनाङा प्लिज नों कमेन्ट खालामो नोंसोर जायनो कमेन्ट खालामो आं नोंसोरखौ हिन्दु ना ख्रिस्टान सोङा रावखौबो जायनो जा जायजों आं रायलायो बर'जों रायलायो आं बेखौहाय हिन्दु ख्रिस्टान सोङा वी टक बिकज वी आर बर' जों सासे बर' होननानैसो नोंखौहाय रायलायो एबा नोंसोरजों रायलायो नोंखौ आं सोंगोरो नामा सोरखौबा आं जों सोंगोरो नामा नों ख्रिस्टान ना हिन्दु बां रायलायलालै ख्रिस्टान बां रायलायलालै नट लाइक दिस कमन सेन्स बाहाय एसे रिसार्च खालाम मा मोनसे बुंनायनि सिगां जाय बेनि फलोवार्स आं नाय नोंसोरखौ हेटबो खालामा आई डोन्ट डिसलाइक यू अल्सो ओके बाट बे इउजलेस कमन सेन्स खोथा गैयै एकदम मरन सिस्टेम स्टुपिड सिस्टेम इडियट सिस्टेमाव खोथा रायलायबा बिराद जोंखावो आं जोंनि इउटुबार्सफोरा ना डिग्रीखौ लाना बिराद दम जायोना आं BA कमप्लिट खालामनाय ब्र आं 12 पास ल स्टिल आई कैन अंडरस्टैंड प्रॉपर्ली 12 पास ल ब्र स्टिल आई कैन अंडरस्टैंड इट प्रॉपर्ली बुजिनो हायो माया रं नङा माया मेनिपुलेट खालामनाय माया मेनिपुलेट खालामि नङा माने खालामि सोरबायदिया सोरबायदिजों नङा आरो इउटुबार्सबो दं सानैसो सोलाग्रा बिनि मा बे फिसायालाय माथो गिदिर खोथाब्रा बुस्ट आउट खालामग्रा दङ सानैसो
स' आं बिसोरनो होनो गोसो नाय प्लिज चेन्ज योर थिंकिंस चेन्ज खालाम बेफोरखौ लाबोनाङा जों सब बयबो बर' वी आर बर' यार बे हिन्दु ख्रिस्टान माबानाय घन्टानाय जाम्बा जाम्बिनि खोथाफोरखौ लाबा जायालै एसे कमन सेन्सबो बाहाय बयबो अके स' बिसिमल'सै बेखौ नोंसोर कन्ट्रभारसि साननाङा अके साला डिसक्रिमिनेसननि खोथा बुङो आंखौहाय मासथिनि डिसक्रिमिनेट खालामो आङो सोरखौबा दा बे डिसक्रिमिनेट खालामनाय नङा नामा ख्रिस्टान हिन्दु लानाया डिसक्रिमिनेट खालामनाय नङा कामिं एन्ड टिचिं मी एबाउट डिसक्रिमिनेसन सोरबायदि जाम्बा मानसि आंखौ डिसक्रिमिनेट फोरोङोब्रा कमिउनिकेसन प्रब्लेम ब्र' बे कमिउनिकेसन प्रब्लेम ए पार्सन कान टक प्रपारलि स्पिकिं लाइक ए डग पॉइंट टू पॉइंट जेबो रायलायनो रोङा सैमा बायदि रायलायनाय useless dump idiot YouTubers फोर दंब्रा इयावलाय मासथिनि मोसौनि जोंखावलाय आं मासथिनि बाराखौबा फ्रास्ट्रेट जादों आं बेखौ नायनानै दाबो बिदि साननाय दं नामाब्रा कमन सेन्स लेस मानसिफोर बेफोरबायदि इउटुबारफोरखौ मानो दोनोब्रा मानसिफोरखौलाय हाजारखि देखाय फोथाया रावबो अडियन्सफोर माबा मोनसे प्रुफ देखाय नो वन केयार्स अबाउट दैट प्रुफ ब्र' शेटसो बे ओरैनोसो नकलिसो खामानि गैया बायस होनबाय न' नकलिसो बियो डिभाइड खालामनो नागिरगासिनो बर'खौ बोखावनो नागिरगासिनो न' बे नकलिसोलै खामानि गैया बे अबाव डिभाइड खालामनो useless dump idiot बेनि थाखाय जोंखावोब्रा बे खोथाखौ जेबो जोंखावा बे खोथाफोरावसो जोंखावो आं कमन सेन्स गैयि साला थेपा थेपिफोरखौ मा फोरोङो गथ'फोरखौ मा खुदियाफोरखौ बिदि फोरोङो नामा dump idiots स' बिसिमनोसै लाभ इउ अल आं आसा खालामो नाय बे भिडिअ एसे फ्रास्ट्रेसन जादों जानो हागौ बाट आइ एम सरि फर दैट जिखुनु जा प्लिज एसे बुजिनो सेस्था खालामदो लाभ इउ अल एन्ड पिस आउट जय बर'न जय आरो रावखौबो हिन्दु ख्रिस्टान होननानै जाज खालामनाङा प्लिज बर' नालाय बर' होननानै सानना लाभ इउ अल